खुलुमबाय बाक्सा बरमानिफ्राय फोसावजानाय बड'लेण्ड खौराङाव नोंथांखौ बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं रमेन बरुवा। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ दुलाराय बाथौ गौथुमा UPPL खौ सापर्ट खालामगोन बुंदों दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि बसन्त सरगियारिया। बाक्सा जिल्ला राबां बर' बाजारनि हाथाइसालिनि लांगोना मोखाङाव बिसायख'थि फोसावदिं मेलाव रोजा रोजा रायजो राजाफोरनि सुबुं थुबुरमायाव बाहागो लानानै जुथुमाया मेहेरगोनां जादों। बाक्सा जिल्ला रुपहि लावरिपारा गामियाव लोकसभा बिसायख'थिनि मुङाव रुपहि BPF प्राइमारि राजखान्थि हानजाया लावरिपारा गामिनि रायजो राजाफोरनो फैसा राननानै होदों। सेथि खोलोबनि भट होनाया मैया रायजोनि मोनबा बियाफोराव जानानै थांबाय। बैसागो बोथोरखौ बरायनो सफैबाय बैसागो मेथाइ। गसाइगाव कासिबारियाव BPF नि बिसायख'थियारि मेल। तामुलपुराव नबकुमार सरनिया हानजानि स्टियारिं कमिटि मावखुलि बेखेवबाय। तामुलपुराव UPPL नि स्टियारिं कमिटि मावखुलिखौ सोरबा सिनाय मोनै दुथाङा सावनानै गालांदों। फैगौ 10 एप्रिल खालाराव दुवारकुसि दखरा एबसुआ रंजालि बैसागो फोरबो फालिथाय 2019 खुंनो लाहार फाहार खालामदों। सिमेन्ट सापरियावबो बैसागो फालिथायनि थाखाय थागथियारि सोलिदों। UPPL राजखान्थि दोलोआ फोसावदिं मेल खुंदों। बाक्सा जिल्ला गबर्धना दखरा एबसु आरो दुलाराय बाथौ गौथुम आफाद जथायै बिसायख'थि फोसावदिं मेलखौ गामि गामि हाबनानै मेल जुथुमदों। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। दानिया फैदो आबुं रादाबाव। दुलाराय बाथौ गौथुमा UPPL खौ सापर्ट खालामगोन बुंदों दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि बसन्त सरगियारिया। आबसुआ जिहेतुके जातीय संगठन आरो आबसुआ जिहेतुके बड'लेण्ड मुभमेन्टखौ गाराखै खालामगासिनो दङ आरो फारसेथिं 6 जनगोष्ठीखौ होबथानायनि थाखाय जि इस्यु लादों आरो फारसेथिं केब सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल बेखौबो होबथानाय आरो लोगोसे बेलसेन ब्लकखौ रैखा खालामनाय। बाक्सा जिल्ला रुपहि दखरा एबसुनि मावखुलियाव दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि बसन्त सरगियारिजों फैबाय थानाय लोकसभा बिसायख'थिनि सोमोन्दै मोगा-मोगि लानायाव बिथाङा बेबायदिहाय बुंथियो। क'क्राझार समस्तिनि माने इउजि ब्रह्म आरो लोगोसे मंगलदै समस्तिनि प्रदीप कुमार दैमारि बिथांखौ जोङो मदद होनाय जादों। फैबाय थानाय लोकसभा बिसायख'थियाव दुलाराय बाथौ गौथुमा बड'लेण्डनि दाबिखौ लानानै UPPL राजखान्थि हानजाखौ देरहासार खालामनो थाखाय गोख्रोंनि सायाव गोख्रोङै खामानि मावबोगासिनो दङ होननानै दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि बसन्त सरगियारि बिथाङा बड'लेण्ड खौरांनि गेजेरजों गासै रायजो राजाफोरनि सिगाङाव फोरमायथिदों। जाहाथे आलादा बड'लेण्ड रायजोनि सार्थआव UPPL राजखान्थि हानजानि बिजाथि UG ब्रह्म बिथांखौ देरहासार खालामनांगौ होननानै गासै बर' रायजो राजाफोरनिसिम फोरमायथि हरदों। रुपहिनिफ्राय खौरांगिरि मनिल दैमारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। बाक्सा जिल्ला राबां बर' बाजारनि हाथाइसालिनि लांगोना मोखाङाव बिसायख'थि फोसावदिं मेलाव रोजा रोजा रायजो राजाफोरनि सुबुं थुबुरमायाव बाहागो लानानै जुथुमाया मेहेरगोनां जानानै थाङो। UPPL राजखान्थि हानजानि बिजाथि क'क्राझार 5 नं लोकसभा बियाबनि बिजाथि उरखाव गोरा ब्रह्म बिथांखौ जोंनि खौरांगिरिफोरनि सोंथिनि सोंनायाव ओरैबायदि फोरमायो दि BTC नि शिव हाग्रामा महिलारि बिथांनि BPF सोरखारा जौगानायनि जेबो खामानि मावनो हायाखै। फारसेथिं AIUDF दला जोंनो मदद होनायनि जाउनाव जोङो बुरजाथार बिथांमोननि भटखौ जों मोनगोन हिसाबै। बिथां ब्रह्मआ बुंबावो दि क'क्राझार लोकसभायाव UPPL हानजायानो 5 लाखनिबो बांसिन भट मोननानै देरहासार जागोन होननानै बुंथिबावो। रुपहिनिफ्राय खौरांगिरि मनिल दैमारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। बाक्सा जिल्ला रुपहि लावरिपारा गामियाव लोकसभा बिसायख'थिनि मुङाव रुपहि BPF प्राइमारि राजखान्थि हानजाया लावरिपारा गामिनि रायजो राजाफोरनो फैसा राननानै होदों। अदेबानि मोनथिनो मोननाय बादिब्ला बे फैसा राननाय खामानिखौ रुपहि प्राइमारि BPF नि आफादगिरि गिरिधर बर', रुपहि ME स्कुलनि बारग' फोरोंगिरि कारेबारि गामिनि होननानै बिथांखौ मिथिनो मोननाय जादों। लोगोसे सालबारि ओनसोलनि नकुल बर'जों लोगोसे बायदि बायदि रुपहि BPF नि दैदेनगिरिफोरा लावरिपारा गामियाव फैसा राननाय खामानिखौ मावबाय दं होननानै खौरांनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। खौरांगिरि मनिल दैमारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। सेथि खोलोबनि भट होनाया मैया रायजोनि मोनबा बियाफोराव जानानै थांबाय। सेथि खोलोबनि भट होनायनि नुथाया बड'लेण्ड खौरांनि केमेरायाव ओरैबायदि सेबखांजादों। बे नुथाया सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय बगिजुलि फरायसालिनि भट होग्रा मिरुनि। मोनथिनो मोननाय बादिब्ला बे भट होग्रा मिरुआव भट होनाया गोजोनै जोबनानै थाङो। बैसागो बोथोरखौ बरायनो सफैबाय बैसागो मेथाइ। रैसुमै देंखोजों गारां होदों रुबिन बर'आ। दोमैलुलु रैदुदु अखाबो गैया सान्दुंबो गैया बैसागु
बोथोरा बे मेथाइनि भिडिअआ रिलिज जाबाय दिनै 12 एप्रिल खालाराव बड'लेण्ड खौरांनि नायगिरिफोरा बे मेथाइखौ खोनासंनो दाबाव। गसाइगाव कासिबारियाव BPFनि बिसायख'थियारि मेल थांनाय 10 एप्रिल खालाराव BPFनि बिसायख'थियारि मेलखौ गसाइगाव कासिबारियाव गाजा गोमजायै खुंनाय जायो। बे मेलाव 5 नं क'क्राझार लकसभा बियाबनि बिजाथि प्रमिला रानी ब्रह्मआ नुजाथियो। गोबां रायजो राजाफोरा नुजाथिनानै मेलखौ जाफुंसार जाहोयो होननानै मिथिनो मोननाय जादों। बसाबिल क'क्राझारनिफ्राय जयचरण नार्जारिनि खौरां बड'लेण्ड खौरां। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। तामुलपुराव नब कुमार सरनिया हानजानि स्टियारिं कमिटिनि मावखुलि बेखेवबाय। थांनाय 10 एप्रिल खालाराव मावखुलि बेखेवनाय समाव नब कुमार सरनिया बुंथियो दि एबसु आरो UPPL राजखान्थि हानजाया बर' हारिनि भटखौ माब्लाबो BPF हानजानो थांहोआ। बिथांमोना मेल मिटिंआव रायजो राजाखौ सिगिसुग खालामनानै लाखिदों। তেওঁ আহক কিন্তু তেওঁ চাইছে যাতে সেই ইস্যুবিলাক নন ইস্যুবিলাক তেওঁ ইস্যু বনাব পাৰে কাৰণ তেওঁ কৈ থোৱা আছে যে বাপু তুমি যিমানে ভোট কাটিবা সিমানে নৱহৰণে দিব আৰু ৰাইজে জানে আজি তেওঁলোকে টাৰ্গেট কৰিছে মাইনৰিটি মানুহখিনি। बिथाङा बुंबावो दि UPPL हानजानि थांखिया बड'लेण्डल' आरो जेबो गैला। नब कुमार सरनिया बिथाङा बे बारावबो सेथि मासि लानानै देरहासारनाया थारलाखा होननानै बिथाङा बुंथिबावो। नब कुमार सरनियानि बिमायाबो बुंथिबावो दि बे बाराव रायजोनि अनसायनाय मोननानै सेथि मासियावनो देरहाखागोन। नब कुमार सरनियानि बिफाया सासे भारतारि रौनिया आर्मिमोन। बिफाया हादोरखौ मोजां मोननानै रौनिया हानजायाव खामानि मावदोंमोन। थिग बेबायदियैनो दिनै आंनि फिसायाबो हादोरनि थाखाय MPनि बिबानखौ बानस'ना खामानि मावनो ओंखारबोदों बिमाया बुंथियो। तामुलपुरनिफ्राय मनेश्वर बर'नि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। तामुलपुराव UPPLनि स्टियारिं कमिटिनि मावखुलिखौ सोरबा सिनाय मोनै दुथाङा सावनानै गालांदों। थांनाय 10 एप्रिल खालारनि हरनि 10:30 रिंगायाव तामुलपुर ब्लक UPPLनि स्टियारिं कमिटिनि मावखुलिखौ सोरबा सिनाय मोनै दुथाङा सावनानै गालाङो। UPP দলৰ নিৰ্বাচনী কাৰ্যালয়ত মানে জুই জ্বলোৱা বুলি মোক ইনফৰমেশ্যন দিছে ৰমিত স্বৰ্গীয়াৰী ডাঙৰীয়াই। মই আহিলো আহি পেলাই দেখা পালো। मिथिनाय बादिब्ला हरनि समाव बे मावखुलियाव रावबो थायामोन। बे खाबुखौ लानानैनो दुथाङा सावनानै गालाङो। नसुंसेरनि सुबुङा अर खामनायखौ नुहुरना हरखाबै तामुलपुर दख'रा बर' फरायसा आफादनि मावखुलियाव खौरां हैनाय लेखा जाथायसालिसिम नुजाफैयो आरो तामुलपुर पुलिस बिफानाबो खौरां हरो। खौरां बिजोङाव UPPLनि दैदेनगिरिफोरा फोरमायथियो दि जाथायखौ सोर खालामलांखौ मानो खालामखौ मिथिनो मोननाय जायाखै। तामुलपुरनिफ्राय मनेश्वर बर'नि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। फैगौ 14 एप्रिल खालाराव दुवारकुसि दख'रा एबसु रंजालि बैसागो फोरबो फालिथाय। फैगौ 14 एप्रिल खालाराव दुवारकुसि दख'रा एबसुआ रंजालि बैसागो फोरबो फालिथाय 2019 खुंनो लाहार फाहार खालामदों। दुवारकुसि दख'रा एबसुनि उदां गेलेग्रा फोथाराव सानसेनि रंगिना हाबाफारिजों खुंजानो गोनां रंजालि बैसागो फालिथायाव बायदिसिना हाबाफारिजों लोगोसे हारिमु मोनाबिलिनि आयदाबो दङ होनना मिथिनो मोननाय जादों। बे आयदायाव फुंखा रुबिन प्रियंका आरो हिमानि महरगिरिफोरा दिन्थिफुंफैगोन होनना मिथिनो मोननाय जादों। दुवारकुसिनिफ्राय सानसुमा बर'नि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। UPPL राजखान्थि दोलोआ फोसावदिं मेल खुंफुंदों। UPPL राजखान्थि दोलोआ बुधबार बारायनि सानजौफुनि 1 रिंगानिफ्राय चिरां जिल्लानि सिङाव थानाय बामुनगाव गेलेग्रा फोथाराव UPPLनि बिजाथि UG गोरा ब्रह्म बिथांखौ फैगौ 23 एप्रिलाव जानो गोनां बिसायख'थियाव देरहासार खालामनो फोसावदिं मेल खुंफुंदों। बे मेलाव मिरु एबसुनि आफादगिरि मानगोनां प्रमद बर' बिथाङा खौसेखौ नांगौब्ला UG ब्रह्म बिथांखौ देरहाहोनो थाखाय खावलायदों। BPFआ देरहायोब्ला बिसोर 80 बिमासो दिन्थिगोन जेनेब्ला अखानायैनो गोरोबफैगोन होननानै गावनि बिबुंथिनि गेजेरजों बुंथियो। बे मेलजोंनो लोब्बा लाखिनानै खौरांगिरिफोरजों मोगा-मोगि जानाय समाव फोरमायो दि UPPLआ मोनसे जातीय संगठन आरो रायजो राजाफोरा सोलायनायखौ नागिरदों मानोना BPFआबो 60 बोसोर BTC खुंथायखौ सामलायनायावबो जेबो जौगासार लाबोआखै आरो सोलिफु MP नब खरनियाबो 5 बोसोराव जेबो जौगानायनि खामानि मावाखै। फैगौ बिसायख'थिनि थाखाय BPF आरो नब खरनियानि जेबो गोहोम गोग्लैनायखौ नुनो मोनाखै। एबाराव UG ब्रह्मनि देरहानाय रोखा होननानै बिथाङा बुंथिबावो। बाक्सा जिल्ला गबर्धना दख'रा एबसु आरो दुलाराय बाथौ गौथुम आफादा जथायै बिसायख'थि फोसावदिं मेलखौ गामि गामि हाबनानै मेल खुंफुंदों। अदेबानि मिथिनो मोननाय बादिब्ला गबर्धना दख'रा एबसुनि बानजायनायाव काटाजारा गामिनि रायजो राजाफोरखौ लानानै बाथौ गौथुम आरो एबसु जथायै फैबाय थानाय लकसभा बिसायख'थिनि सोमोन्दै सावरायमेल खालामनाय जादों।
बे सावरायमेलाव गबर्धना दखरा एबसुनि आफादगिरि आन्दोलन खेरखातारिजों लोगोसे गाहाय देहातारि धर्मेन्द्र स्वर्गियारि बुंथिगिरि चन्दन मुसाहारि बोसोनगिरि सुनिल बसुमतारि आरो सुराज गयारि आरो दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय देहातारि बसन्त स्वर्गियारिजों लोगोसे बायदि बायदि बिबानाव थानाय दैदेनगिरिफोरा बाहागो लानानै काकाजार गामिनि रायजो राजाफोराबो बिथां स्वर्गियारिया गावनि बेसेन गोसा भटखौ सोरनो होनानै देरहासार खालामोब्ला बर' हारिनि मोजां खामानि मावगोन बेनि सायाव दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय देहातारि बसन्त स्वर्गियारि बिथाङा फोरमायथियो आरो बिथाङा आलादा बड'लेण्ड रायजोनि जाफुंसार जानांगौनि थाखाय UPPL हानजानि बिजाथि मानगोनां उरखाव गोरा ब्रह्म बिथांखौ बाथौ गौथुमा मदद खालामदों होननानै गावनि बिबुंथियाव रायजो राजाफोरनि सिगाङाव गुवारै फोरमायनानै होयो। रुपहिनिफ्राय खौरांगिरि मनिल दैमारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ फिन साबायखर जासिबाय। दिनैनि रादाबखौ एसेबांनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।